आरोबाव गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथाय। फिलाडेल्फियायाव गंसे बिरखंनि गिख्रंथाव जाब्रबथाय। सुबुंफोरखौ लाबोनाय गंसे मेडिकेल ट्रेन्सपर्ट जेटआ गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। नंगौ, 6 सुबुंफोरखौ लाबोनाय गंसे मेडिकेल ट्रेन्सपर्ट जेटआ थांनाय हराव सा-सानजा फिलाडेल्फियायाव गिख्रंथावै सौग्रावहैदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे बेरामि गथ' आरो बिथांनि बिमा-बिफा आरो 7 गुबुन सुबुंफोरखौ लाबोनाय गंसे ट्रेन्सपर्ट जेटआ थांनाय हराव टेक अफ जानायनि दान्दिसे उनावनो फिलाडेल्फियानि साखाथियाव गिख्रंथावै सौग्रावहैदों। बे ट्रेन्सपर्ट जेटआ फिलाडेल्फियानिफ्राय स्प्रिंफील्ड मिसौरीसिम थांगासिनो दंमोन आरो बियो सा-सानजा फिलाडेल्फिया बिरखं गाथोननिफ्राय ओंखारलांदोंमोन आरो ओंखारलांनायनि एसे समनि उनावनो बिरखंआ रसवेल मलनि खाथिनि मोनसे नसुङाव गोग्लैफैदों होनना सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। फिन आरोबाव गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथाय। फिलाडेल्फियायाव गंसे बिरखंनि गिख्रंथाव जाब्रबथाय। सुबुंफोरखौ लाबोनाय गंसे मेडिकेल ट्रेन्सपर्ट जेटआ गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। नंगौ, 6 सुबुंफोरखौ लाबोनाय गंसे मेडिकेल ट्रेन्सपर्ट जेटआ थांनाय हराव सा-सानजा फिलाडेल्फियायाव गिख्रंथावै सौग्रावहैदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे बेरामि गथ' आरो बिथांनि बिमा-बिफा आरो 7 गुबुन सुबुंफोरखौ लाबोनाय गंसे ट्रेन्सपर्ट जेटआ थांनाय हराव टेक अफ जानायनि दान्दिसे उनावनो फिलाडेल्फियानि साखाथियाव गिख्रंथावै सौग्रावहैदों। बे ट्रेन्सपर्ट जेटआ फिलाडेल्फियानिफ्राय स्प्रिंफील्ड मिसौरीसिम थांगासिनो दंमोन आरो बियो सा-सानजा फिलाडेल्फिया बिरखं गाथोननिफ्राय ओंखारलांदोंमोन आरो ओंखारलांनायनि एसे समनि उनावनो बिरखंआ रसवेल मलनि खाथिनि मोनसे नसुङाव गोग्लैफैदों होनना सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों।